दिनैनि पाटगाव आनसलिक मोनथाम प्राइमारिखौ लानानै मोनसे इलेक्सन स्टेन्डिं कमिटि अपिनियन खालामदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै नोंथाङा रायजो राजाफोरनि माबाफोर मिथिनो सानो नामा? जोबोद गोजोनथाव खोथा। दिनै जोङो फैगौ 10 थारिखआव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै पाटगाव ओनसोलाव मोनथाम प्राइमारिजों बनगाव समस्ति आरो देबगाव समस्ति जयै बेवहाय मोनसे मावखुलि बेहाय जे बेखेवबाय। बे मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों। गोबां जोंनि कर्मि जोंनि मददगिरिफ्रा गोख्रों रोखोमै बाहागो लादों। बे बाहागो लानायखौ नुनानै ओरैबायदि मोनसे गोजोननाय फैदों आरो बे गोजोननाया जोंनि देरहासारनायनि गोजोननाय। खारन जों जेरैबायदि आसा खालामदों जे परिबर्तननि थाखाय मोनसे हावा आरो लोगोसे जोंहा बिटिआर सुक्ति, बे बिटिआर सुक्तिखौ जेरैखिजाया इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिनि मोनसे थांखिया जोंनि इउपिपिएलआव दङ। प्रमद बर'नि बे दैदेननायाव जों दिनै मोनसे बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव मोनसे सोलायनाय जों लुबैदों आरो दिनैहाय बे सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंहा दिनै बिराद गिदिर मोनसे बिबान दङ। दा दिनै बे बिबानखौ जोंनि दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि कर्मिफ्रा दिनै बुजिनानै लैहोर लैहोर बाहागो लादों आरो बेजों लोगोसे रायजो राजाफ्राबो बाहागो लादों। आं बेखायनो दिनै नैबे अफिस बेखेवनायनि गेजेरजों जेरैबायदि मोनसे लोब लोब रायजो राजाफ्रा बाहागो लाबाय, बे बाहागो लानायखौ नुनानै आंहा मोनसे फोथायनाय दङ आरो दिनै बे फोथायनायखौ लानानै आं दिनै स्पष्ट भाबै बुंगोन देबरगाव बनरगाव बे मोननैबो समस्तियाव जोङो देरहागोन। आङो बेखौ दिनै रोखा बुंनो हायो। बेयाव थोंजोङै बुंनो थाङोबा नैबे बाथ्राखौनो आङो लैखो होदों। हाग्रामा महिलारिया जे हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हानजाया दिनैहाय महमंग जादों, हाथासा जादों। बिनि मेइन खारना जाहैबाय बेनो बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा हाग्रामा महिलारि जे 17 बोसोराव दैदेननाय बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ लानानै जि सुसासन होनांगौमोन बे सुसासनाव फेल जादों। बेनि खारनावनो बिनि एकनायता बाद, बिनि अयनाय अयथासार बे सासन खान्थिखौ एंगारनानै बिथांनि लोगोफ्रानो दिनैहाय सासेनि उनाव सासे गुबुन राजनिथि दोलोफ्राव हाबनाया नोजोर होथाव आरो बेबायदिनो दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो बे सिंनि मोनसे खन्दल गृह खन्दल बिथांमोननि गेजेराव सोलिबाय थादों। जायनि खारनाव इउपिपिएलजों जोंनि रायजो राजा आइ आफा सिदा सादा बिपिएफ सापर्टार रायजो राजाफ्रा दैनिक सामफ्रोमबो जोंनि इउपिपिएलआव जयेन जाफैदों। बेखौ लैखो खालामनानै जों बेयावनो सिदा रोखायै जों बुंनो हायो जे जोंनि देबरगाव समस्तिया दिनैहाय 100आव 100% देरहानानै जे इउपिपिएलआ संख्यागरिष्ठा मोनसे माबा मोननानै बिजाथि मोननानै बिटिआर बा बिटिसिखौ सामलायगोन आरो बे सामलायनायनि गेजेराव 10 नं देबरगाव समस्तिनिफ्रायबो देरहानानै लोगो लानानै सामलायनो हागोन बा सामलायनो मोनगोन बे आसाखौ आं नुबाय थानाय जाहैदों। बिस्वजित दैमारिया बिपिएफ नागारनानै बिजेपिआव जे दिनै जयेन जानो ओंखारदों बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बियो बिथांनि बेक्तिगत खोथा। दिनै बिस्वजित दैमारिया मानो बिजेपि फारसे मोखां जादों बेनि गुबैयावनो दङ हाग्रामानि माखासे भुल माखासे दैदेननाय भुल खामानि मावनाय। खारन दिनै जोंनि गेजेराव बिटिआर सुक्ति जादों। बे बिटिआर सुक्तिनि सायाव दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै कमप्लिटलि नेगेटिभ बाथ्रा बुंदों। बिटिआर सुक्तियाव जेबो गैया, बिटिआर सुक्तिया मोनसे भेग बे बाथ्राखौ बुंदों दिनै। खिन्थु हाग्रामा बिथांनि बुंनाया बेवहाय खुनु सत्यता गैया। बिटिआर सुक्तियाव गोबां अनुस्थान मोनदों। जोंहा दिनै सिमाया बारायदों। जोंनि गेजेराव जोङो इन्डास्ट्रि मोनदों गोबां। जोङो जेखौ बिटिसिआव माने हाग्रामा महिलारिया 16-17 बोसोर मावनो हायाखै आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां अनुस्थान फैदों जे अनुस्थानफ्रा मोनसे आलादा रायजोआव गैया। बे अनुस्थानफोरखौ जों दिनै मोनदों। जोंनावहाय 4 सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोनदों। बेफोर जाहैबाय बिराद गिदिर बाथ्रा। आरो दिनै बर' रावा दिनै आसामनि मोनसे लोगो सरकारि राव हिसाबै जाबाय। गोबां दङ। दा गोबां बे बाथ्राखौ दिनै हाग्रामाया गाव मिथिगौ आरो गावबो सुक्तियाव सासे माने उइटनेस जादों। नाथाय दिनै बिथाङा उइटनेस जानायनि उनावबो दिनै राजनिति माने सात्तुआव दिनै नंगौखौनो नंखाय बाथ्रा बुंदों। बेखौ दिनै बिस्वजित दैमारिया बेबादि बाथ्रा बुंनायखौ खोनानानै दिनै दुखु मोनदों आरो हाग्रामानि नंखाय राजनिति बे नंखाय भाबै राजनिति खालामनो थांबाय थानायाव दिनै बिस्वजित दैमारिया दुखु मोननानै दिनैहाय
BJP फारसे थांदों जोंहा बेखौ बुंनांगौ गैया। जों आसा खालामदों बिथाङा हायोबा मोनसे रिजनेल पार्टियाव थानानै जुदि खामानि मावोमोनबा साबसिन जागौमोन आं बेखौ बेक्तिगत हिसाबै सानो। खारन नेसनेल पार्टि आरो रिजनेल पार्टि बेहाय एसे डिफारेन्स दं। नाथाय बिथाङा BJPआव थांनानै दिनैहाय मानब सेबा खालामनो नागिरदों बियो बिथांनि खोथा। नाथाय जों खावलायगोन बिथाङा BJPआव जुदि थांमारोबा बिथाङा BJPआव थानानै जाहाथे बिटिआर ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो आं बेखौ बिथांनिसिम आपिल खालामो।